लोगोफोर स्प्रांखौ लोंखांबाय दायो जों न'आव थांगोन। सोर इयो जोंखौ किडनेप खालामदो। सोरबा खाथियाव दंबा ट्रेभर हेल्प ट्रेभर सोर नोंसोरो नोंखौ मानो किडनेप खालामदो? लोगोफोर बड' इस लाइभआव जब्बाय आरो दिनै जोङो गेलेगोन GTA 5 आरो जोंनि लोगोआव दङ ट्रेभर नायनांगौ इनो जोङो दाख्लैनो गारि सिखाव खालामना हरदोंमोन नैखौ नायनांगौ। इनि ब्रेन्ड निउ गारि लेन्ड क्रुजारखौ नायनांगौ एकदम ब्रेन्ड निउ जाना दङ लेन्ड क्रुजारा नायनांगौ भाई मा बुंनाङा आरोना डेन्जारेस जाना दङ गारिया। नैबे जोंनि टेस्ला लाना फैदों जों जोंनिफ्राय माबाखौ बुंनानै रनखौ बुंनानै रना दा बर्थमान इयाव गैया लोगोफोर। बेनि उनाव नै बेकखौ लानायनि कारना जाबाय जोङो दिनै थांगोन माने ट्रेभरा जोंनो फेभर खालामदोंमोनथ' ट्रेभर आंबो थांगोन थ' एखेलोगो थांनांगोन होननानै खानैबो होनना बुंदों। बेनि उनाव इयोनथ' सोरबा मानिके लेस्टार नामथ' बहुद खोनादों खिन्थु आं दिनैल'सो नुवाखै। लेस्टार इनफरमेसनखौ होगोन जोंनो माबोरै मा खालामनांगौ सब डिटेल्सखौ। ओमफ्राय जों थांगोन हिउमेन लेबावनो होनदों जागाया फैसा तामान दङ होननानै बुंदों। थ' फैसा गल्ड मोनगोन होनना बुंदों दा ट्रेभरनि बाथ्राया बेसेबां पार्सेन्ट खसा बाथ्रा बुंदों इयो एसे मिथिगौ। थ' दायो थांबा गम मोनगोन लोगोफोर दायो जोङो ट्रेभर आङो थांगोन पुरा मास्क गानना रेडि बेग सेग लाना रेडि गानखौ बर्थमान जोङो लानांगोन दायो डाइरेक्ट थांगोन जिहेतु। लोगोफोर गानखौ आङो डिक्किनिफ्राय खुलिना होगोन जोङो हेलौ सेलर भाई नायनांगौ ट्रेभरा मा बुंदों। 1 minute later. लोगोफोर ट्रेभरनो होबाय जोङो गानखौ नायनांगौ SMG होदों आं नुदोंखायो नै एमफरा नायनांगौ पुरा स्कप लगायना दोनखादो रेडि नायनांगौ स्कपखौ। नैयाव जोङो बाइकखौ दोनदो जोंनि बेनि उनाव दायो थांगोन जोङो हिउमेन लेबाव बेनि उनाव खालामगोन रब्रिखौ स्टार्ट ट्रेभर दायो थांगोन लोगोफोर जोंनि गारिफोर इयावनो थागोन। लोगोफोर मार्कखौ खालामना लाबाय दायो जोङो थांगोन हिउमेन लेबाव पुरा बाइकखौ दाबायनानै नायनांगौ। भाई ट्रेभर दांदो दिनै फैसा माला जागोन पुरा too close ट्रेनखौ नायनांगौ लोगोफोर भाई विली मारनानि आरो सेरावनि साखायाव थेगो ट्रेभरखौ नायागौनो भाई बुरजा जना दोङो दिनै आरो नै फैसाखौ सिखाव खालामनाबा टेनसन गैला आरो ना बिन्दास जोङो बेलेग माबा बिजनेस खालामगोन लोगोफोर पुरा दावबायलायबाय थांदो जोङो ट्रेभरखौ लानानै। बेनि उनाव थांनांगोन स्ट्रेट बेनि उनाव थांनांगोन लेफ्ट थ' रास्ता अलमस्ट मोनबाय लोगोफोर आरो मानिखौ लेस्टारा बुंदों जे सब रेडि खालामना दोनखादों होननानै फनाव रायज्लायदोंमोन इयो एकदम कमप्लिट रेडि जाना दं बस थांनांगौ जों फैसा खावनांगौनि उनाव एस्केप खालामनांगौ जायगानिफ्राय। बे बाइकआ बुंनाङा आरोना बे ट्रेभरा फुल रेडि ना बुंनाङा आरो ट्रेभरखौ हाबनाय लोगो लोगोनो अबस्था हामा जागोन गोदोमोनदां। भाई बाइक लांनांगोन जोङो लोगोफोरनियाव हाबनाय लोगो लोगो सिकिउरिटिया फैगोन होनना बुंदोंमोन नै साखि नांनांगोन जोङो डाइरेक्ट नैखिनो मोखिबा हाबनांगोन होनना बुंदों नै इयावल' मार्कआव हाबनांगोन जोङो ट्रेभर भाई लोगोफोर इयाव हाबगोन दा जोङो लोगोफोर ट्रेभर दांदो जागायाव फैबाय
दायो जोंनो नांगोन लेपटपा सिगाङाव दोङो बेफोराव बुरा गान सान लाना फैगासिनो बुरा नै हाबनांगोन दा जोङो भाई ट्रेभर भाई चेक खालामनांगोन दा इयाव दरजाखौ बर्डनि दरजाखौ खालामनांगोन कार्डखौ किल खालामनांगोन दायो लोगोफोर गानखौ लाना लाबाय आं Trevor, go! Yes! Polda थांनो दायो जोङो लोगोफोर polda माखिनांगोन straight now नैखिं नैबेनो polda नैखिनो खालामदोंमोन जों लोगोफोर नायनांगौ लेस्टारनि मेसेज फैबाय looks like cocaine दोङो ओमफ्राय cocaineसो दोङो होनना बुङो ककेनसो दोङो होनना बुंबाय जोंनि फैसा मोनगोन बाय ककेनाबो फैसानिनो समान बराबर बेखौ हेक खालामनांगोन दा लोगोफोर लाबाय बमा बुम हेक खालामनाय माबा बुस्थुबो दं मोनदैखौ आं लोगोफोर नायनांगौ ग्रेब ककेन अके जाबाय ककेनखौ दा सिखा होलांगोन दा लोगोफोर नैयाव नायनांगौ बाय ककेन नाय ककेनानो ककेन ककेनानो ककेन बाय ककेन एक मोनो बाय दुनियानि ककेन दङ नायनांगौ लोगोफोर मोनसे उनजुबाय लाखै बाय खतम थिग जाबाय आरो इखिं दंबोयो मोननै मोनथाम दंबोयो आरो स्टारडेकनि भेलु मोनबाय नाखाबाय सेलानिखौथ' नायखौनो भाई बुरा ककेनानो ककेन $6 लाख जाबाय नाखाबाय सेला नायनांगौ भाई ट्रेभरा नायबाय जोङो भाई लुटिन एरि भाई नाय लुटिन माने कमान दङ लुटिन मा लुटिगोन भाई ओइ जिजास भाई भाई आरो नै मोनसे दंबावो लास्ट आं भाई नै बहुत बारा दङ बे इ मोननैनि सेबां दङ नैयाव दुनियानि दङ भाई नायाखैनो दुनियानि दङ नंगौना नङा सामान दङ नैयाव दिनै बेसेबां 40% जाबाय नोखा भाई $12 लाख सोथ' जायो नों गोदै मोनदां नेक्स्टआवनो $1 लाख जासिगोन $1 लाख अलमोस्ट जाबाय भाई बुरा नायबाय दोङो भाई माने एरफेर खालामनो हाया थारमाने ओरै नायगाय जोङो भाई बुंनाङा आरो red hole head over the loading by now okay भाई ट्रेवर तुम भाई टाइम गया ट्रेवर टाइम गया भाई उल्टा पे रास्ता लोगो पड़ जोङो ओ भाई नोंसो बानांबा बाजायगोन नांगौ भाई ट्रेवर सोरखो बुंदों नोंनि बाथ्राखौ भाई तुम भाई टाइम गया नोंनियाव फाल्तुनि बाथ्रा बुंनाय टाइम गया इयाव भाई लेभेल नायाखौनो भाई लोगोफोर
Ating nakinanangan. Ini dulu bodeng ha. Let's see what you got. You make me want to emigrate. Nice shooting. Oh, thank you, Trevor. भाई bulletproof glass नहीं है लेकिन अब हम नहीं है गरम killing है इसे killing है You're boring shit. Shoot me. You ain't free. Fuck you, shit. Stay down. You want me, huh? You happy now? भाई इधर स्नाइपर दे नंगन लगे पर कर अबे साला नहीं जब ठीक ना How are you allowed to walk the streets, moron? भाई गुली का उन्हें री माया पुत्रम बोले देता मने Everyone wants to लेकिन run नंगन up on TV. cut the lock नीचे तीनों नंगे रास्ते पर कौन फीजिंग लगे पर नहीं ना को तब इससे मैंने कौन फीजिंग जाना नहीं को अरे मुनांग था कि भाई जो मुनांग था नहीं जागा ना रही तो नहीं करना बुंदा लगे पर cut the door ये लोग मापन पुण्य नुमा तादंग कितना बगन अरे ग्रेप दा केस भाई मूसा उचित नहीं होनी ओ भाई लगे बुनाई ना वो पैसा के दासु पैसा न बैस लगे उसे ला पैसा ना आये ना क्या भाई दुनिया ने पैसा डॉलर itu पैसा कौन ना बार बुना ना पैसा के बारा मुना के इंदु बुना बा Why cuk nih bisa mari usiela cuk usia Tulu ke bodai jang helikopter tanggan Bye ready jabe jang sob complete jabe helikopter tangna deh Trevor भाई मुंह ना था बेटे बुरा भाई बे भाई दुनिया नहीं पुलिस जंग बैरो ला भाई दुनिया नहीं पुलिस Seburun भाई Ish, lah भाई खरोच नहीं बे उन्हें कर बनी क्या Trevor भाई तुम टाइम क्या Trevor तुम तंग नंगन भाई नोरो पुलिस करो फोटो मंडाई भाई कौन देंगे Trevor जोंनि बाइकआव दङ लोगोफोर नायनांगौ जोंनि हेलिकप्टार थांनो दे भाई Trevorखौ नेयै नांलांबाय आं भाई Trevor ज' मोजाङै भाई Trevor थांगोन जों दा लकेसनाव दङ भाई
हेलिकप्टार थांगासिनो लोगोफोर नायनांगौ जोङो हेलिकप्टार सलाय डेन्जारेस सेभ खालामनांगोन आयदावबो होदो जोंखौ जादों जागाव मोनसे स्केप खालामनांगौ टेनसन गैला आरो बिन्दास Yelah पुलिसफोरा भाई पीछे करने का रखे बे फाइनली भाई पुलिसफोरा पीछे करने का रखे दुनिया में पुलिस हेलिकप्टार नामा बे उनाव आं दानिया इनो बिसांबाय थादों जोंनि स्पिडा बारा नोङो पात्ता मोनाखै भाई लोगोफोर नायनांगौ पात्ता मोना खिन्थु हेलिकप्टार बेहा सलायदोंना डेन्जारेस भाई पूरा पुलिसफोरा बिसोरगासिनो नोङो बे आयदावथ' दं दा लोगोफोर जों दायो जागाव जेराव अखानांगो ब्लू मार्काराव ब्लू दाव येलो फाइनली लोगोफोर जागाव मोनफैबाय जोङो पुलिसा फाइनली खांबाय बहुत टाइम माबानायनि उनाव आयदायाव दं मोनसे मोननायनि उनाव टेनसन गैला आरो बिन्दास अरे भाई भाई हेलीकॉप्टर भाई हेलीकॉप्टर फाइनली Okay, we got it from here. फाइनली लोगोफोर नायनांगौ मिशना सक्सेसफुल जाबाय जोंनि हिउमेन लेबनि $5000 बुंनो नाङा आरो ट्रेपर्सआव दा लोगोफोर थांगोन जोङो ट्रेभेलिनाव भाई लोगोफोर माना लांबाय भाई दिनै रबरिखौ जों आरो सेला इजि भाई बेहा खस्थ' जादों खिन्थु जोंनि बुंना आरो दिनै भाई दानो होसिगोनसो गोबां ट्रेभेलनि न'खौ मार खालामगोन ना लोगोफोर
ड्राइभारनो कमार खालामबाय लोगोफोर दायो थांगोन जों दायो ड्राइभारनि न' अरे सेला सोरनि गारिलै भाई उल्टा उल्टि जालाङो बे माने इ गारिखौ माबाया होना दोनखादो जोंनो माने बेयाव पार्क खालामना दोनदोंमोन जोंनि गारनो Give your मा नाम passenger मोनोमोन some बेखौ नामा warning, eh? लेस्टारा गारि सारि पुरा रेडि खालामना दोनखादो वाय बुंना आरोना दिनै सेला फैसायानो फैसा जागोन जोंहा दा बाय टेनसन गैला बिन्दास बेनि सिगांनि न'आनो ड्राइभारनि न' इ गारिखौ साइडआवनो पार्क खालामना दोननोबा इ गारिनि जायगा गैया लेस्टारा जितिया फाइना लाना थांगोन आरो होमबा जितिया फैयो लेस्टारा वाय हेलिकप्टारनि माबायानो थालांदों न'बो फैनायनांगौ लोगोफोर थ' लोगोफोर फाइनालि जोङो रबरिखौ साक्सेसफुल खालामबाय लोगोफोर नायनांगौ जोंनियाव फैसानि बेगानो बेग भर्ति जाना दोङो थ' लोगोफोर बाखमाय रेस्ट खालामगोन दा ड्राइभारनि न'आव जोङो फाय ड्राइभारनि न'खौ ड्राइभारनि लिंदो रेस्ट खालामना थांगोन जोङो You gonna say sorry? 2 hours later. थ' लोगोफोर जोङो रेजिस्ट्रेसन खालामबाय आरो जोंनि बेगखौ जोंनि गारियाव दोनबाय आरो जोङो पार्टि सार्टि होबाय खालामबाय खालामनानै नायनांगौ ड्राइभारा पुरा बोलो होगासिनो जोङो इमान जादो इयो नायनांगौ हरबो जाबाय लोगोफोर थ' लोगोफोर दायो जों थांगोन जोंनि न'आव फैसानि बेगखौ लानानै ओमफ्राय लेस्टाराबो फायनानै बेगखौ लाना फैसानि बेगखौ लाना थांबायनि माने बिनि जिमान मोननो गोनांमोन फैसाखौ मोनथाम डिभाइड खालामदों फैसाखौ ओमफ्राय गारिखौ लानांदो इनि निजेनि बेनिफ्राय दायो जोङो थांगोन लोगोफोर ड्राइभारनि गारिखौ लानानै जोंनि गारिखौ दिनै लाङा नेक्स्ट दिनाव बबा फैबा लाना थांगोन आरो सालायनानै ड्राइभारनि गारिखौ दिनै सालायगोन आरो फैसानि बेगफोरखौ सुजोबना दोनदों आङो जोंनि फैसा गान जि दंमोन दा बेग खालामना थांगोन दा लोगोफोर बाय ड्राइभारा पुरा दिहुनगासिनो बाय पार्टि खालामनानै जिमान जि दंमोन दा लोगोफोर मार्क खालामगोन जों जायगाखौ दायो दा जों थांगोन जोंनि न'आव लोगोफोर बाय बहुद दिननि उनाव थांगोन न'आव आङो सानथाम सानब्रैयानो जाबाय लागातार ड्राइभारनि गामियावनो थाबाय थादों मबाइल गैया गारि सिखाव खालामनायनिफ्राय नै गारिखौ बाय गारिया एकदम मजा बुंनो नाङा आरोना सालायना बरिया नाङो Man, what the hell is that? What the fuck, man? They're trying to kill me. Squeal again and I'll blow your damn... थ' लोगोफोर गारिखौ पार्क खालामनानै दायो जों थांगोन ड्रिंक लोंनो माने बुहुद जाबायना थ' हजम जायाखै गेस जादों थ' स्प्रांखौ लोंनो हागोन इयाव स्प्रांखौ लागाबाय लोगोफोर आं दायो लोंगोन दा स्प्रांखौ Man, that was kind of strong. थ' लोगोफोर स्प्रांखौ लोंखांबाय दायो जों न'आव थांगोन सोर इयो जोंखौ किडनेप खालामदों सोरबा खाथियाव दंबा ड्राइभार हेल्प ड्राइभार सोर नोंसोरो नोंखौ मानो किडनेप खालामदों